क'क्राझारनि सिआइटिआव सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार सिआइटिआव सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय एन्ट्रेन्स आनजादा खुंजानो थांगासिनो। बिटिसिनि राजथावनि नोगोर क'क्राझाराव थानाय मिरु सोलोंथाइ फसंथान सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गुबुन गुबुन आयदायाव फरायसाफोरनि मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जामिनेसननि थाखाय अनलाइन आर'ज गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दं आरो फैगौ 31 मेआव जोबथा जागोन। डिप्ल'मा, आन्डार ग्रेजुवेट, पस्ट ग्रेजुवेटनि थाखाय एन्ट्रेन्स आनजादा 8 जुनाव खुंजागोन आरो पिएइचडिनि थाखाय 15 जुनाव एन्ट्रेन्स आनजादखौ खुंनाय जागोन। सिआइटि क'क्राझाराव नोंथांमोनहा गुबुन गुबुन गोबां आयदाफोर, जेरै डिप्ल'मा कर्सआव civil engineering, computer science and engineering, electronics and communication engineering, food processing technology, control and instrumentation engineering, animation and multimedia technology आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन। बेचलर अफ टेक्न'लजि कर्सआव civil engineering, computer science and engineering, electronics and communication engineering, food engineering and technology, instrumentation engineering आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन। बेचलर अफ डिजाइनिं कर्सआव माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन। मास्टार अफ टेक्न'लजियाव water resource and hydraulic engineering, computer science and engineering, food engineering and technology, green energy technology आयदानि सोलोंथाइ लानो हागोन। मास्टार अफ डिजाइनिं कर्सआव माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइननि सोलोंथाइ लानो हागोन। लोगोसे civil engineering, computer science and engineering, electronics and communication engineering, food engineering and technology, instrumentation engineering, mechanical engineering, physics, mathematics, chemistry, humanities and social science आयदायाव पिएइचडि डिग्रि लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? क'क्राझारनि सिआइटिआव गोजौ आरो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय गोजौआव मख'नाय अक्ट'नि गेजेराव अनलाइन आर'ज खालामदो आरो थिखानाय अक्ट'आव एन्ट्रेन्स आनजादाव जिरायदो आरो मुं थिसनदो। बांसिनै रोखायै मिन्थिनो थाखाय नोंथांमोना 9365031406 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।